फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिना जों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामनाय बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ डक्टरफोरा आरएनबि सिभिल हस्पिटालाव 24 घन्टा सोमावसारदों। फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव क'क्राझार जिल्ला आयेन गौथुमनि सांग्रांथि मेल। कहिमानि बर' कसारि ख्रिस्टियान रिभाइभेल चार्चआ फादार्स डे फालिदों। बाक्सा जिल्लानि अन्थाइबारि गामियाव मासे मैदेर फिसा हमनो हादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। डक्टरफोरा आरएनबि सिभिल हस्पिटालाव 24 घन्टा सोमावसारदों। আচ্ছা ডক্টর বহা নাই একেবারে বহা নাই আপনি কেইটা বজাত এইফালে ইয়াতে আন্দোলন হৈছে বা ডক্টৰসকলৰ আন্দোলন হৈছে क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव गुबुन गुबुन सरकारि आरो बेसरकारि बिफान देहा फाहामगिरिफोरा डाक्टरफोरनि सायाव हिंसायनायखौ लानानै 24 घन्टा एसेबो सहायनो हायै सोमावसारदों। डॉक्टर बहानाय खाली चकु डॉक्टर बहिब और एको डॉक्टर ना बहिब बहुत दूर पर आइसो इमान दूर पर आइसो एतिया उनके डॉक्टर बहानाय केनेकाय होबो एने बावैसो साननि सिगां कलिकातायाव डक्टरफोरनि सायाव जनसाधारणफोरा गाज्रि गाग्लोबनायखौ लानानै इन्डियान मेडिकेल एसोसिएशन क'क्राझार ब्रान्चनि बानजायनायाव 30 जुन समबार फुंनि 6 रिंगानिफ्राय मंगलबार फुंनि 6 रिंगासिम डक्टरफोरनि सायाव हिंसायनायखौ एसेबो सहायनो हायै सोमावसारनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। जाउनाव माखासे रुगिफोरा फाहामनायनि जेबो बेबस्था मोननो हायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बर्तमानत अवस्था विभिन्न समय गोटे भारतवर्षर लगते गोटे অসমত বিভিন্ন সময় যিবিলাক আমি অত্যাচাৰৰ সন্মুখীন হ'ব লগা হৈছে এইটো দেখা গৈছে বিভিন্ন জায়গাত বিভিন্ন ডক্টৰে খুব সিরিয়াসলি উন্ডেড হৈ হস্পিটালত ভর্তি হ'ব লগা হৈছে এজন বা দুজনৰ প্ৰাণহানিৰ ঘটনাও আমি পাইছোঁ। তো সেইটো বিষয়ত এই বৰ্তমানে কিছুদিন আগতে পশ্চিমবঙ্গত যেটো ঘটনা হল যে এজন ডক্টৰে খুব বেয়াকৈ আহত হৈ পেলাই হস্পিটালত ভৰ্তি হ'ব লগা হৈছে। এজন 85 বছৰীয়া বৃদ্ধ মানুহৰ মৃত্যু কেন্দ্ৰ কৰি তো এই ধৰণৰ সমস্যাবিলাক যাতে গোটেই ভাৰতবৰ্ষত নাথাকে বা নহয় বা এইটো সমস্যা প্ৰিভেণ্ট কৰাৰ কাৰণে আমি চৰকাৰৰ ওচৰত দাবী জনাইছোঁ। खौरांगिरिफोरा देहा फाहामगिरि बिथांमोनाव माखासे सोंलु लानायाव फोरमायो दि बावैसो साननि सिगाङाव कलिकातायाव जालांनाय सासे बैसो जानाय आइजोनि फाहामथाय होनाय समाव नुजाथिनाय थासारिखौ लानानै जनसाधारणफोरा डक्टरफोरनि सायाव गाग्लोबदों जाहाथे बिदि अयनाय जाथायफोरा आरो फिन जाबाव आरो माखासे नन एसेन्शियेल सार्भिसजों लोगोसे नन इमारजेन्सि सार्भिसफोराबो बन्द थाजोबगोन इमारजेन्सि केसनि सायावल' सार्भिस होनाय जागोन होननानै फोरमायो। এটা স্ট্রং সেন্ট্রাল অ্যাক্ট প্রবর্তন করার কারণে আজি নন এসেন্সিয়েল সেক্টর আপোনালোক বন্ধ কৰিছে। আজি গোটেই ভাৰতবৰ্ষৰ লগতে ইণ্ডিয়ান মেডিকেল এছ'চিয়েশ্যনৰ আহ্বান ক্ৰমে আমি কোকৰাঝাৰতো ইণ্ডিয়ান মেডিকেল এছ'চিয়েশ্যন কোকৰাঝাৰ ব্ৰাঞ্চৰ থ্ৰুতে আমি নন এसेन्शियेल सार्भिस আমি বন্ধ কৰিছোঁ। बेजों लोगोसे देहा फाहामसालियाव नुजाथिफैनाय माखासे रुगिफोरनि गार्जेनफोराबो फाहामथाय लानो फैदोंब्लाबो डक्टरफोरा सोमावसारनायनि थाखाय फाहामथायनि राहा मोनाखै होननानै दुखु फोरमायदों। क'क्राझारनिफ्राय बेनोजोर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय गभर्नमेन्ट एइचएस आरो मिडिल प्राइमारि स्कुल क'क्राझार फरायसालियाव समबार फुंनि 10:30 रिंगानिफ्राय फेग्रा मुवा जानाय सोबनाय लोंनाय बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो आरो गोग्गो देहा मोननो असिलायै क'क्राझार जिल्ला आयेन गौथुमनि बानजायनायाव सांग्रांथि मेलखौ खुंफुंनाय जायो। बेलेग साइडत क्रेजी হৈ থাকিব বিচাৰে তেনেকুৱা ধৰণৰ এটা কথা। পঢ়া শুনাৰ কেতিয়াবা প্ৰেছাৰ অহা দেখা যায় বা ঘৰুৱা পৰিৱেশৰ কাৰণে হয়। তেওঁলোকে আল্টিমেটলি কথাটো হৈছে কি নিজৰ মানসিকতা প্লাছ এনভাইৰনমেণ্টৰ যিটো ইফেক্ট ইনফ্লুৱেঞ্চ প্ৰভাৱ সেই দুটা কথা মিলি পেলাই এই ড্ৰাগছৰ প্ৰতি আসক্ত হোৱাটো আমাৰ ইয়াতে খুব বেছিকৈ আমি দেখা পাওঁ। बे सांग्रांथि मेला आइजोमानि आलासिफोरजों लोगोसे गभर्नमेन्ट एइचएस आरो मिडिल प्राइमारि स्कुल क'क्राझार फरायसालिनि फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरनि नुजाथिनायजों मेहेरगोनाङै बानजायजायो। মানে যিবিলাক কষ্টলি ড্ৰাগছ বা কিবা ব্ৰাউন চুগাৰ কিবা হিৰ'ইন এইবিলাক আমি পাওঁ পেপাৰ পাতিত দেখা পোৱা যায়। হয়তো তেনেকুৱা কেছ আমাৰ স্কুলৰ ক্ষেত্ৰত আমি দেখা নাপাওঁ। হয়তো ইফালে সমাজত যে আজি বা কালি সেইটোৰ প্ৰভাৱ যে নপৰিব তাক আমি কিন্তু উলাই কৰিব নোৱাৰোঁ। নিশ্চয় তাৰ হেৰিটো থাকিব। बे मेलजोंनो लोब्बा गोनां गभर्नमेन्ट एइचएस आरो मिडिल प्राइमारि स्कुल क'क्राझार फरायसालिनि फोरोंगिरि गौथुम
देब शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो दि फरायनाय समाव माखासे लोरबां एबा गुबुंले थासारिफोरा माखासे फेग्रा मुवा बाहायनायनि थाखायनो नुजाथियो होननानै फोरमायथियो যেতিয়ালৈকে মানুহৰ ভিতৰত সেই মানে সেন্সেশ্যনটো ক্ৰিয়েট নহয় তেতিয়া আমাৰ মেডিকেল চেন্সে কয় এডাল চিগাৰেট খালে গড় হিচাপত 5 মিনিট আয়ু ক্ষয় হয় লাঙত ডিজিজ হ'ব পাৰে বিভিন্ন ধৰণৰ কেঞ্চাৰৰ সৃষ্টি হয় বডিৰ যিকোনো অংশত জিভা দাঁতৰ গুৰিত বা বিভিন্ন অংশত ব্ৰেইন কেঞ্চাৰ আমি বিভিন্ন ধৰণৰ এইবিলাক দুৰাৰোগ্য ৰোগৰ আক্ৰান্ত হোৱা দেখা যায় बेजों लोगोसे क'क्राझार आर.एन.बी. हस्पिटालनि टीबी डिपार्टमेन्टनि डक्टर कौशिक दास बिथाङाबो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव फोरमायथियो दि फेग्रा मुवा सिगारेट बिरि सोबनाय सादा जानाय बायदि बायदि फेग्रा मुवा बाहायनायनि जाउनाव गाव मोननाय बायदि बोसोराव गड़ हिसाबै 852 केन्सार बेरामिफोरा नुजाथियो होननानै फोरमायो এফেক্টেডটো আজিকালি স্কুল কলেজ যোৱা ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজতে বেছি দেখা আৰু মই যিটো দেখা পাইছোঁ মানে আমাৰ ধপাত যিটো আছে ধপাতৰ যিটো ধোৱাহীন সেইটো ধোৱাহীনটো আজিকালি স্কুল কলেজৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত খুব ব্যাপকভাৱে लोगोसे फेग्रा मुवा बाहायनायनि जाउनाव खुगायाव गाराय गोदोनायाव गाराय देहा गोसोआरि लोरबांथि समस्याफोरा नुजाथिनो खाबु मोनो होननानै बिथाङा फोरमायथियो क'क्राझारनिफ्राय बिनोद नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां कोहिमानि बर' कसारि ख्रिस्टान रिभाइभेल चार्चआ बिफाफोरनि सान फालिदों बे फालिथायाव मासिगिरि हिसाबै मिसेस रन्जु राभाया हाबाफारिखौ दैदेनो बे हाबाफारियाव बिफाफोरनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय रंजानायजों मेथाइ रोजाबो होनना मिथिनो मोननाय जादों बिफाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बिफाफोरनो अन्थोब आरो बावथोब होनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों बे हाबाफारियाव गासै 30निबो बांसिन बिफाफोरा नुजाफैनो हायो बे हाबाफारिखौ 10:30 रिंगायाव जागायनानै 12:30 रिंगायाव फोजोबनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों कोहिमानिफ्राय राकेश बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि अन्थाइबारि गामियाव मासे मैदेर फिसा हमनो हादों थांनाय 17 जुन खालारनि हरनि 11 रिंगायाव मासे मैदेर फिसाखौ हमनो मोननाय जायो जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे मैदेर फिसाखौ मोसाया अरदोंमोन मैदेर फिसानि मोदोमाव जोखोम जाना दंमोनखायनो मोसाया गाग्लोबदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों जायगानि हाग्रा बिफाना खौरां मोननाय लोगो लोगोनो मैदेर हमनाय जायगासिम नुजाफैयो उनावहाय मैदेर फिसाखौ हाग्रा बिफानाव हमनानै लाङो होननानै मिथिनो मोननाय जादों नाथाय मैदेर फिसाया माबे जाहारनिफ्राय फैदोंमोन बेनि जेबो गुमुर मोननाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा अन्थाइबारिनिफ्राय